खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोरा मोजाङै दङ, आंबो मोजाङै दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि बे बिबारि नार्जारि येस ब्लगावहाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आंनि दिनैनि कन्टेन्टआनो जाहैबाय सासे नजरुल इस्लाम मुसलमान बांगाल मानसिनि सायावसो आं कन्टेन्ट लाबोदों आरोना लोगोफोर। नायलांबानो जाबाय, नायब्लासो बुजिगोन आरोना आं मा कन्टेन्ट लाबोदों आरो। बिथाङा जोंनि बर' हारिनि गानखौ ओरैबायदि मोजां खनदों आरोना। ओमफ्राय आङो माजे समाव नायबाय थायो, ओमफ्राय मोजांबो मोनो आं बिनि गान खननायखौ आरोना। खिन्थु नोंथांमोना कमेन्टखौ सोरबा मोजां हरसिगोन, सोरबा गाज्रि हरसिगोन आरोना। मानो होनोबा बांगालनि सायाव भिडिअ लाबोदों होननानै आरोना। थेवब्लाबो जेबो नङा लोगोफोर, आङो जेखौ मोजां मोनदों आं बेखौनो कन्टेन्ट लाबोनो नाजाबाय थागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं बिथांनि कमेन्टआवहाय नायदों आरोना, गोबां बर'फ्राबो कमेन्ट हरनाय दङ, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन आरोना। नजरुल हक होननाय आरोना, सरि नजरुल इस्लाम होननाय आरोना। ओमफ्राय आं बिथांनि गान खननायखौ आङो नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय आङो एसे भिडिअ लाना फैबाय आरोना। खोनासंदो दे लोगोफोर अननानै प्लिज होनदो आरोना। बेसे गोजानाव दिनै बेसे गोजानाव बेसे गोजानाव दिनै बेसे गोजानाव नुवा नोंखौ नुवा गैया नों गैया नुवा नोंखौ नुवा गैया नों गैया नुलांनाय गोथौ रादायखौ मानो बोसोलांखो नुलांनाय गोथौ रादायखौ मानो बोसोलांखो गासै खुसि मानो सेना लांखो बेसे गोजानाव दिनै बेसे गोजानाव नोंखौ बावनो जौलांबायदों मोदै फुराननो हांखु सोबायदों बिखा खामफ्लांलांदों नोंखौ बावनो जौलांबायदों मोदै फुराननो हांखु सोबायदों बिखा खामफ्लांलांदों लामा सामा बयजोंबो मिनि जादों रजे बेसे गोजानाव दिनै बेसे गोजानाव अखाफोर नोंसोरनि संसाराव गोसो मेगनाव गेलेफैयोब्ला हां मोना जायो मा लैथोआव सानस्रिनो
नांखो सानस्रि नांखो हर जे नों बेसे गोजानाव